Dr Nabla Sirनि जोनोम सान दिनै Dr Nabla Sirनि बैसोआ 65 गुवाहाटीआव थानाय एक्स-एन-डि-बिफ्रा गाजा गोमजा जोबथेसालि Dr Nabla Sir थाग्रायाव खुंनो थाखाय लैहोर फैदोंमोन। गामाखालिनि बायदि नङा दिनै अनजालि मेमजों 6 जनल' हाबनो थाखाय देग्लायनि Dr Nabla Sirनि जोनोम सानखौ फालिनो थाखाय जोबथेसालि सिङाव अनजालि मेमजों 6 जनल' पारमिशन होदों। दा भिडिअनि फुटेजखौ एसे नायलांदो। आं गोलाव खालामनो हानाय नङा, मानो होनोबा बेहाय भिडिअ खालायनायनि थाखाय पारमिशन गैया। गारि सिङावसो आं खालायखुमादों। दा थांबाय नै गारि गंसेल' आं मोनबाय। गामाखालि बोसोराव बुरजा हाबनो मोनोमोन, दिनै माने 6 जनल' हाबनो मोनसिगोन। नै गोगोम बुरजा फैदोंमोन। नै दा मेदामजों माने 6 जनल' थांसिन आरो दा फैसा गैलानो। माने 15 जन हालागै हाबदों।